लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो माने आं दायो नैबेहाय दंफायो बेयाव दा मोनाबिलिनिफ्राय आइजोफोरनि सम्मेलन जानो थांगासिनो दङ दैफुं पास्टरेटनि बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय सानबाय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम दायो गैथ'आ आरोना मानसिफ्रा दा सम जाबानो सफैसिगोन टाइमा जाबाय सारायनिफ्राय जागायदों साउन्ड चेक खालामबाय थादो आरो ना बनायना गैथायालगे हा फैयासै ना सोर बे गामिनि हा मा नाम नोंहा Florida Baglari. Anjana Dimari. क्लासाव फरायो 5. नोंलाय दे भाई बोरै थिगानो ना मोजां बिसानो बेखौ दामा सोरनोबा नांगौ जायोब्ला लांफैबानो जाबाय आरो program मोनथाम मोनब्रैसो दामनाय जायो आङो दामो ट्रिपल दामो फुलखि दामो मोनथाम दामो आङो नैबिथिं संनाय खावनाय सोलिगासिनो दं आरोना दा मोनावनि थाखाय दा मोनाव जानायनि आं दिन्थिलांगोन नायलांबाय था लोगोफोर लकेल ना जायैफोरनि न' नाखौलाय गासैबो जाखायोना दे थिगानो थिगानो मा खामानि मावदों आदियालाय लेब्रा संदों लेब्रा संदों लाब्रा गोथाव संदे एदे गोथावखौ खालामनो सेस्था खालामदों जानायाथ' गोथावानो जागोन बायदि मोनदों जानायाव लाय एसे खिथिनो न' एरना खिथि दे बरिया बरिया खालामना माथो आलुनिफ्राय मा मैथ्रु फिथाइ ओमफ्राय आरो मटर आरो काबिल बुट औ बरिया गोथाव जागोनलै दा मोनावनि आरो न' बे जाबाय ना आरोना ना फ्राय माइरं बे जाबाय मा खालामदों खाम संदों खाम संदों औ दे खामानि मावनो मोजां नांदों ना मोजां नांदों खस्थ'थ' मोनाखै जेबो खस्थ' मोनाखै मन्दलि फिसा हिसाबै एसे खस्थ' मोनदों आं सानो आरो एसेयानो खस्थ' जाखायो नालाय खामानियावलाय दं बर' थानाय खोथाथ' औ नंगौ औ दे मा खामानि नोंलाय दिनै खाम संनाया धुमधाम सन्मिलननि न' दै फाराथिलि जुथुमा औ लोगो लाजानाय फारिलाइ दिनै जागायजेनबाय आरो जागायजेनबाय मोनावनिफ्राय गासैबो बाक्सु दा नै हरनि जानाय लाहार फाहार खालामदों जेबोथ' दिगदार मोनाखै न' मावनाय दांनायाव जेबोथ' दिगदार जाथ'वाखै बोथोरा एसे बोरैबा खालामदों आरो अखायासो न' बोरैबा खालामदों आरो इसोरनि उनाव हायनाय नङा हाया फोथायनाय दङ आरो फोथायनाय दङ ना दे मा खामानि आदै मा खामानि मावदों दे बुंदो आइजोफोरनि खामानि मावनानै मा खामानि
फानलु सायनाय हाबा আপনার এও জ্বালা সাফা করা আদিবাসী হয় না দে মাवबाय था हायनि नङा दा माने आइजोफोरनि सनमिलन जाबा जेरावबो जायो अखाया मिलायो ग्रोब ग्रोब जायो दे जियानो जाबाय लांसै बिदिनो जोबलांथोंसै मोजां मोजां औ आदै मा खामानि नोंहा नायदिंनाय खामानि मेनेजार बरिया खामानि मोनदोंलै न दे नाय दाउ अनला जागोन ना बियो दाउ अनला दे मोजां जागोन दे दाउ अनला गुन्दै आरो गोथाव जायोलै दे मावबाय था गोथाव जायो दे लांथिया दा भाई मा खामानि नोंनियालाय ना फ्राय ना फ्राय न बरिया दे मावबाय था दे मा खामानि मावदों आङो जों सनमिलननि खामानि जेबो दिगदार मोनाखै जेबो दिगदार मोनाखै माने मण्डली फिसा हिसाबै खोब माने दिगदार मोनदों दा सानदों एसे मानसि माने हेले आरो खम लायरे खम रे मानसिफ्राथ' खस्थ' जाखागोन अब्लाबो जेननायाव गैया न जेबो जेननायाव गैया इसोरानो दैदेनगोन दे होमबालाय हामबायसै न दे जिउआव दावगालांनो आरो आङो जे हाबाफारिखौ दैदेनगोन बे समाव आं बुंबो थागोन आरो बे हाबाफारियाव साफ्रोम नोंखौ खुलुमनो बे समाव गथायसो जाबाय आफा नोंनियावनो नोंखौनो हामबाय होननानै बाख्नायदों आफा नोंखौ खुलुमनो बाख्नायनो फैनायनि गेजेरजों जाय नोंनि No
इफिसिया 1:1 जिसुखौ फोथायनायाव गोबां सोरगोनि आशीर्बादफोर दङ संसारनिखौ बुङाखै सोरगोनि आशीर्बादफोर दङ जों इसोरनि फिसाफोर जायो बायदि बायदि गोबां बुंदों बिनि उनाव मोनसे बुंदों जोङो खोमसियाव दंमोन नाथाय ख्रीष्टखौ फोथायनायनि गेजेरजों जोङो स्राङाव फैबाय बेखौ बुंदों बिनि उनाव दायो जिहेतु जोंनि जि स्टेटास बे जोंनि जे पजिशन बे पजिशना सोलायबाय जिहेतु सिगां जों खोमसियावमोन खिन्थु दाथ' जों खोमसियाव गैला खोमसियाव थानाय समाव खोमसिनि बायदि मावदोंमोन जोंनि साननाय हनायफोरा खोमसिनिफोर बायदिमोन नाथाय जों दायो स्रांनि मानसिफोर जानायखाय स्राङाव फैबायखाय स्रांनि मानसिफोर बायदि थाबायनो स्रांनि खामानिफोरखौ मावनो बिनि उनावहाय बुंदों दा जोबनायाव पला मा बुंफैखो बे गासैखौबो बुंनायनि उनाव जोंहा खोमसिजों दावहा नांनांगौआ दासिमबो जोबाखै बे बाथ्राखौ बुंफैदों जोङो दावहाथिलियाव दङ बे बाथ्रा बुंदों साफ्रोम ख्रीष्टखौ फोथायग्रा फोथायारिफोरा बे बाथ्राखौ मिथिनांगोन जे जोङो दासिमबो बै खोमसिनि बोलोजों जोङो दावहायाव दङ आरो बे दावहायाव थानायखाय जों मा जानांगोननो जों मिथिनांगोन सोरनि बेरेखा बे दावहाया बेयाव बुंखाबाय जोंखौ बे मोदोमनि नङा बे दावहाया बे मोदोमनि नङा बे सोरनिबा मानसिनि बेरेखाबो नङा बियो नाथाय जि खोमसिनि जि बोलो खोमसिखौ जाया